कंग्रेसाव जा लिडारशिप गैया खालि कंग्रेसाव दा बिटिआरनि आन्डाराव अर्जन मुसाहारिल'नो खामानि मावगासिनो दं। कंग्रेसाव अर्जन मुसाहारि बायदि 100 जन फैबाबो जेबो पार्टि बायदि जाया, नंखायनो ओरैनो कंग्रेसआ नाम मात्र'ल'सो। दा बेफोरबायदि गोदाव सोराव थायालासिनो जोंहा फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारि सारखौ जेने थेने देरहाहोहरनायनि सार्थआव जोङो फैबाय। आरो जाहाथे माखासे आं खावलायबावनो लुबैदों, माखासे जोंनि कंग्रेस कर्मिफोरा ओरैनो गोदाव सोराव लिडारशिप गैयैयाव थायालासिनो जोङो जयै खौसेयैनो बिपिएफआव लोगो लाफैगोन आरो जयै खामानि मावगोन। अर्जन मुसाहारिखौ जोबोद गोख्रोङै खामानि मावनायखौ नुनो मोनो। बे खेत्रआव कंग्रेसनि इयुनखौ माबायदि इलेक्सननि टाइमावल' बिदि खामानि मावनानै जाया, इलेक्सननि सिगां उनावबो खामानि मावनांगौ। नोङो ससियेल मिडियायावल' होब्लानो मोनसे खामानि मावनाय जाया, बेनि ग्रासरुट लेभेलसिम थांनानै मा मावदों सोर वार्कार बेखौबो नायनो गोनां दं। दा बुंनो थाङोब्लाथ' साबसेया कंग्रेस दं, बर'फोरा कंग्रेसआनो गैया होनजायो। खालि माइन'रिटिनिल' आसा लानानै पलिटिकेल खालामोबा बे पलिटिक्स जाया। बिटिसि खुंथाय हिसाबै इउपिपिएल दोलो दं, इउपिपिएल दोलोआव बिपिएल दोलोआव जाहोना सिखा गोदाना सानथाम, हिनजाव गोदाना अखाफोर दानथाम होननाय बायदि दा इउपिपिएल सरकारखौ जों रोखा रोखायै मिथिबाय। इउपिपिएल सरकार हिसाबै दायो बे बोसोरथामावनो माबायदि खामानि जादों जायाखै पाब्लिकफोरा गासिबो आंगायनाय मोनबाय। आंनि भमरागुरि गामियावनो गासै 80टा न'खराव 70टा न'खरानो सिगाङाव इउपिपिएलमोन। दा बिसोरबो गासैबो बिपिएफआवनो जइन जाबाय आरो दा इउपिपिएलआव बुंनो थाङोब्ला नामात्र न'खरथाम न'खरब्रैल'सै। दा बे हिसाबाव बारा बिपिएफनि मोजां बार बारदों। दा बे बार बारनायाव जोंबो मोजां मोननानै बेहाय जगदान लाफैनाय जादों। प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै कंग्रेसआव जोङो ब्लक प्रेसिडेन्ट, वार्कारफ्राथ' मेरला जाबाय, प्रेसिडेन्ट फैबाय, जेनेरेल सेक्रेटारि सानै फैबाय, एडमिनिस्ट्रेसन अर्गेनाइजिं जेनेरेल सेक्रेटारि। होमबा कंग्रेसआव मा थाबावनो हागोन? ओरैनो दा बसायनानै दोननो सोरखौबा नाम मात्र प्रेसिडेन्ट, जेनेरेल सेक्रेटारि। दा जेनेरेल सेक्रेटारिबो गैया, प्रेसिडेन्टफोरबो गैया दा कंग्रेसआव बुंनो थाङोब्ला, ओरैनो नाम मात्र सेल्फ स्टाइल।